खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ अमा बेदरजों लाइजों संनो नागिरदों आरो फ्राय आरोना अमाखौ फ्राय एवगोन लाइजों ओमफ्रायो दाउ बेदरखौ ओरैनो ग्रेभि संगोन आरोना ओमफ्रायो ओंखामजों लगायना जानो हानाय एसे मोजांनो ग्रेभि संनोसै आरोना गोथावनो ओमफ्रायो बेखौनो आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो नागिरबाय स' नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम दायो आंना ओंखामाथ' मोनखांखाबायानो दा अमा बेदर एवनांसिगौ बेनो आरोना गासिबो रेडि खालामखाजोबना लाबाय आङो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ जोबजासिम दायो आङो गासिबखौबो सुनानै रेडि खालामबाय आरोना लोगोफोर नै बिथिं जा बे जाहैबाय अमा बेदर ओमफ्राय नै बेयो दाउ बेदर आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजा लाइखौबो आङो सुनानै लाखाबाय आरोना लोगोफोर आं दिनैहाय एसे माने बेलेग स्टाइलाव संनो नागिरदों आरोना बेखौ माने आङो गोलावैनो दोनगोन आरोना नै बेबायदिनो गांसेयैनो बेखौ हाला आङो सुखांबाय आरोना साफानो सोमहाबना दोनग्रोबाय गोबावनो बिनिफ्राय हाफोरा खारथों होननानै बिनिफ्राय दा सुनानै लाबोबाय संनांसिगौल' आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेबायदि गोलावहाय संफेराखैमोन आरोना बेलेगफोरनि भिडिअआवसो नुयोमोन ओमफ्राय आंबो दिनैहाय ट्राइ खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर नै बेबायदिनो गोलावैनो संगोन आङो दिनैहाय लोगोफोर जोंना अमाया मोनसिगोन आरोना आं फारसेनिफ्राय देखायलायासै बांद्राय गोलावबो जायो ओमफ्राय आरो नोंथांमोनाबो गोलावद्रायबा एसे नायनो बोरैबा मोनोना बरिं मोनोना ओंखायनो आङो देखायबाय थायासै आरोना अमाया नै मोनैसैयानो आङो बे नै लाइखौ हरना होबाय आरोना ओमफ्राय लाइआथ' गोथाङैबो जाजायो नालाय सिफ्लेनानै ओमफ्राय आं लाइखौ बारा मोनहोआ आरोना लोगोफोर एसे बेलेग स्टाइलाव संना जाहोनो नागिरदों आं हाजबेन्डखौ दिनैहाय नै बिराद गोबाव एवबाय आङो बेदरखौ दै हरबाय खननै ओमफ्राय दासो आङो लाइखौ हरबाय आरोना लोगोफोर दसे खोबना होथ'नांसिगोन जायगायानो जालायला माथो दा रेबबासो जासिगोन आरोना ओमफ्राय नै बिथिंजा दङ नै बेखौबो बिराद मोजाङै एवफ्रामना लानानै संबाय आङो नै बेबो मोनसिगोन दुन्दिया हरबानो मोनसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो जानायाव लोगो मोनसिगोन टेस्टि नुखाबाय लकेल लाइ हाजबेन्डनि खाजा नै लाइ मानसिया जानायखाय दांबाय दंमोन औ ओमफ्राय नै लोगोफोर जोंना मोनजोब्बाय आरोना नै बिथिंजा दङ टेस्टि अमाजों लाइ आरोना टेस्टि नै जा टेस्टि नुखादों हाजबेन्डनि खाजा बियो आंनि हाजबेन्डनि मानो होनबा आं जाया नालाय आंनि हाजबेन्डआल' हारसिं जागोन ओमफ्राय आरो नै बिथिंजा दङ नै दाउजों आलु ग्रेभि संदों आरोना बेखौ आं अमा जाया नालाय बेखौ ग्रेभि संबाय आरोना ओमफ्राय दा जों हाजबेन्डजों आंजों जासिगोन जा टेस्टि गुदुंखा अ माय गड गोथावानो अयथासारखा मा बुंनो गोथावखौ सिमा गैया साखिनायनानै नायखांखाबायना नै बिदिनो जानांगौलायनो मालाय ओरैहाय खुगायावनो हाबनाय नङा अबावबा नुदों आं भिडिअआव इफोरबायदि गेदेर माबाजों जायो जोंबो जानोसै नामा बिदिनो दिनै ओरैहाय अमाखौ दरसे जानोसै नामा आङो माने आं जाखाया नालाय लुगैया आरोना लोगोफोर आगोलनिफ्रायनो जाया नालाय सोरबा सोङो आंखौ मानो अमा बेदर जाया आब'आ होननानै आं माने आगोलनिफ्रायनो जाया नालाय एसे बोरैबा मोनो आरोना आगैमोन जेनेबा मुगैनानै जाया बिदि नङा आरोना माने आगोलनिफ्रायनो आं जाखाया उन्दैनिफ्रायनो अमाखौ ओंखायनो माने दा जेबो बिदि लुगैया आरोना आं जायाबाबो हाजबेन्डनि थाखाय टेस्टि संना होबाय लाइजों दा जानांसिगौल' दायो जानोसै ना फैदा ओंखामबो खुरखादों नै बिथिंजा ओमफ्रायो जों दायो जानोसै आरोना लोगोफोर फैदो दायो जानोसै आरोना जोङो लोगोफोर टेस्टि
नोंथांमोना एकदम टेस्टि नुगोना नुवाखै आंनि अमा बेदर संनायखौ लोगोफोर बिराद गोथाव जादोंनो हासबेना नंखायसो बुंखो ना मासो बुंखो मिथिला गावलाय साखिनायदोंमोन दानि दरनै ओरैबायदि पारफेक्ट जादों होनदों आरोना लाइआबो लकेल लाइमोन नालाय बिराद मोजां जाखादों आरोना एवनायावनो आं बिराद मोदोमनाय मोन्दों आरोना नै जादों लाइखौबो होनि नोंनि थाखायनो संदों आं एफा टेस्टिनो नोंखौ जाथो होननानै आं आलु लायनो बानलु बानलु फिसासो दङ दे जा आंबो जानोसै लोगोफोर रोसिखौ दा एसे लायफिननोसै जानोसै दे लोगोफोर टेस्टि आलासि फैलायबाय जोंहा डाइरेक्टनि सोमोन्दै खोनादों नों ओंखाम जाबोदो दा जाफैदो होमबा रोसि लाबोबाय आं खम जानायखाय लोगोफोर बेदर नांला जाबाय दे लाइखौ लाबावसै लाइखौ बेदरखौ दा हराव आग्लायबा दा हराव जानो हागोन बेदर नांला नङा आं लाइसो हानहरबाय दं नों लाइ मोजां मोननायखाय बेदरखौ दसे लाबाव सामब्रामखौ हर आंनो नों जायाबा नाङाखै जोंना Yang lama kah? Yang angkat deh. जाबाय हारसिं नंगौ जानो हायो होमबा ओमफ्राय लोगोफोर नै जोंथ' दायो जाखांबाय ओमफ्रायो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनगोन आरो दिनैहायनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा आं जेसेबां हायो रिप्लाइ खालामनो नाजागोन बयबो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर न ओमफ्रायो बांसिनानोथ' आंखौ मैयानि भिडिअआव सानैसो आगैमोना नारजिजों अमा संनाय लाबो होनदोंमोन आङो माने अमा बेदर लाबनो होनानै अमा बेदरजों लाइखौनो एवनानै जाहोबाय आरोना नोंसिनि गुमैखौ आंथ' अमा जाया जाहैबाय नालाय नोंसिनि रिक्वेस्टखौ लाखिबाय आरोना आङो थेवबो आं मात्र नारजिखौ हायासै आरोना माबानो थाखाय थेवबो आङो नाजागोन आरोना नारजिजों अमा बेदर लाबोनो नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय बिनि सिगाङावबो आङो संखांबाय नारजिजों अमा नोंथांमोना नायनो गोसोबा नायहैनो हागोन आरोना स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय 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 आगसिखिजानो बाय बाय होनबाय आं लोगोफोरनि ओंखाम आखाइ सुवाखैना स' बाय बाय बयनिसिमबो कमेन्ट खालामथार बयबो आरो नोंथांमोना लाइकखौनो खालामा लाइक खालामना हो नायबाय थानायावनो लाइक खालाम दानो ओमफ्राय आरो कमेन्टबो खालामहर स' बाय बाय